गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेल बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ आं साबायखर बावबाय। दिनै जि प्रसेस्टा लादों बिथां रबि नार्जारि बिथाङा जोंनि बे कपिला दालांनि सेराव जि गाज्रि अबस्थायाव जाना दंमोन लामाया, दा बिथाङा जि प्रसेस्टा लादों आं मोजां मोनदों, बा जोंनि रायजाफ्रा मोजां मोनदों। फैगोन जाहाथे बिदिनो बिथाङा प्रसेस्टायै मोजाङै जोंनि हालामखौ नायलाङो आरो लोगोसे जोंनि नैबे लामाखौ आरो बिनिफ्राय एसे साबसिन खालामबावो बिथाङा, बेखौनो आं रायजोनि जानानै खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ। बे ओरैनो बे हाखर गोथौ गोथौ जाबायमोन, ओरैनो गथ'फोर स्कुल फरायसालि आरो कलेज बा मेडिकेलफ्राव जोंहा एसे हाथाय बाजार जानो बहुद डिस्टार्बमोन। दा जि प्रसेसआव खामानिखौ मावदों बहुद मोजां जादों। बिथांनिसिम साबायखर बावनांगोन आरो फैबाय थानाय बिथिङाव जाहाथे बिथाङा बिदिनो मोजाङै हाबा मावलांबाय थानो हायो, आं बेखौनो बिथांनिसिम साबायखर थाबाय थागोन। बिथाङा जाहाथे मोजाङै देहाया बिदिनो मोजाङै थानानै इसोरनि अननायाव हाबा मावलांबाय थानो हागोन, आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय। खोनाया दाथ' बहुद जोंनि मोनसे बर' हालामनि बहुद बान्दरदुवानिफ्राय लानानै जोंनि ओरै फैयै फैयै बालिजानसिम थांनाय लामा, बेयो जोंनि थाखाय बहुद मोनसे सिदा लामा। बेखौ जोंनो बिराद गोनां, बे लामानि थाखाय जोङो बहुद प्रयजन। दा बेखायनो जोङो बे लामाखौ मोजां जानांगौखौ जोंबो बिराद हास्थायो आरो। दा बिथाङा जि प्रसेस मावदों बहुद मोजां। गोजोन्थों। गाज्रिसिनमोन थासारिया? गाज्रिमोन, बहुत गाज्रिमोन। दा बेखौ सोर बानायना होदों मिथिनाय? दा बेखौ दाख्लै माबानाय समाव गाव सिमा लादोंमोन आरो आं बेखौ मावना होजोबगोन होननानै गोनदर रबि एक्टर आरो रबि एक्टर दा मावगासिनो दं। दा आरो बेथ' माबानि ब्लेक टपिंनि लामा नालाय, दा ब्लेक टपिंखौ हायो ना हाया गाव मिथिसिगौ। दा सेन्ट ग्रेभेल बायदिसिना होनानै होब्ला मोजां जागोन आरो। বেয়া আছিলে, এতিয়া বালি পেলাইছে, আকৌ ইয়াৰ পিছত চেণ্ট গ্ৰেভেল পেলাব বুলি আৰু তাকে আজি এক বছৰৰ পৰা ধৰি মই পাৰ্চেল দি আছো এই ৰাস্তাত, যেনেকে আজি তেনেকেই দেখা পাই আছো। আৰু এতিয়া যদি ৰাস্তাটো বনিব ভাল কথা, আমাৰ কাৰণেও ভাল হ'ব, ৰাইজৰ কাৰণেও ভাল হ'ব। আগততো আৰু বেয়া আছিলে, এতিয়া বাৰু অকমান ঠিকেই হৈছে, নহলে আগত যাবই নোৱাৰি।